खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 21 जुन 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि। गोबां सुबुं थानाय थावनिफोराव थाङैया गाहाम। गेदेर खहा जानो हागौ। देहानि जेंना नुजाथिनो हागौ। वृष राशि। नाजाथाबनायाव जाफुंसारनायखौ मोननो हागोन। मुवा बेसाद बायनाय समाव हाखु दाखु खालामैया गाहाम। मिथुन राशि। गोसोआव जायगा लानाय गाज्रि सानस्रिया जोबस्रांगोन। हाबा हुखायाव गोसो होनो हागोन। साना खाबु गोनां जागोन। कर्कट राशि। देहाया जेरा मोनगोन। उदैनि बेराम नुजाथिनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सिंह राशि। गोरोन्थिनि थाखाय हमजानो गिगोन। हाबा हुखायाव गोसो होथेरनो हानाय नङा। साना गिलुं गिलुङै बारलांगोन। कन्या राशि। खामानि जाफुंसारैयाव गोसोखौ हगारसारनो नाङा। गोसो हमथानानै सोलियोब्ला गोबां मोजां खाबु आखायाव फैगोन। तुला राशि। जेंना जेंसिजों भुगिनो गोनां जागोन। गुबुननाव रां रुफानि मदद लानांगोन। गावनि सायाव फोथायनाय लाखिना सोलिनांगोन। वृश्चिक राशि। साख्रिनि मोजां रादाब खोनानो मोनगोन। आखायाव मोजां खाबु फैगोन। जिउ दानायनि गोरलै राहा मोनगोन। धनु राशि। नाजासेयावबो थांखि लानाया फैमाल थांगोन। गोसोआ दुखुजों बुंफबगोन। नखरनि सुबुंफोरजों ज' थानाया गाहाम। मकर राशि। साख्रिनि मोजां रादाब मोनगोन। नखराव रंजा खुसि जागोन। समाजाव मान बांगोन। कुम्भ राशि। नाजाथाबनायनि फिथाइखौ मोननो हागोन। मोजां मोननाय हाबाखौ मावफुंनो खाबु मोनगोन। गोसोआ गोजोनाव थागोन। मीन राशि। मावनो लानाय हाबाफोराव हेंथा नुजागोन। गोसोआव गुलाय गुजाय सानस्रिया जायगा लागोन। गावखौनो गाव जोथोन लानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।